नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दिनै ब्लग बानाया जोंनि राव गैयै मेथाइ फावथिना मोसानाय गथ'फोरनि बेनिफ्राय आब'नि एसे एक्टिं आरो आंनि एसे एक्टिं आरो आगैजोरनि एसे एक्टिं जा हायो नोंथांमोना दिन्थिलांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो ना बेखेवदो आरो ना लोगोफोर
बेनिफ्राय गथ'फोरा मोसानो रेडि जाबाय येल्ल' एन्ड रेड गानो बिसोर साब्रैया बाखि मिथिंगाया दावराइ गांआव हेल्प खालामगासिनो दं ओमफ्राय बैथिं हौवासाफोरनि गानस्लायनाय आरोना अनलालियाय नोंहा मा जालायखो दिनैबो नों आरो जौ फेनानै फैदों माने आंनि फिसाजोआ लाबनि लेखाखौ हरदों सोर बे जोंनाव फिसा